खुलुमबाय दुलाराय गुदि बाथौ खेराइ बिजिरसंसालि कारिगाव कमप्लेक्स बेयावहाय आङो दिनै गांनै बिजाब बेखेवफैदों गांसेया जाहैबाय आन्डारस्टेन्डिं बाथौ दा रिलिजियन अफ दि बड'स आरो गांसेया बर' खन्थाइ बिजाबनि मुङा नों आंनि दोंसे खन्थाइ बे गांनै बिजाबखौ आङो गोबां बाथौजों सोमोन्दो थानाय गेदेमाफोरनि आखाइजों बेखेवहोनो मोननानै जोबोरैनो गोजोननाय मोनदों बिजाबनि थांखिया बेनो जि आन्डारस्टेन्डिं बाथौ दा रिलिजियन अफ दि बड'स बे बिजाबाव आङो बाथौनि सोमोन्दै माखासे बाथ्रा लिरदों बाथौजों सोमोन्दो थानाय रिचुवेल्स बिलिफ्स बेफोरो बे बिजाबाव बेरखांहोनो नाजानाय जादों आरो बे बिजाबखौ लिरनायनि गुबै थांखियानो जाहैबाय जेन' जोंनि फैबाय थानाय लाइमोनफोरा गोबां गावारि जेंनानि नागारनो हायै जेंनानि खारनावहाय बिथांमोनहा गोबां बाहेरायावहाय फरायनायनि बेलायावनो होन बा माखासे गावारि खामानिनि बेलायावनो होन गोबां गोजानाव थाहैनो गोनां जायो जायनि जाहोनाव बिथांमोनहा बाथौनि सोमोन्दै मिथिनो लुबैब्लाबो धोरोमनि सोमोन्दै मिथिनो लुबैब्लाबो गोबां गेदेमाफोरजोंहाय जथाबनानै बिथांमोनहा सोलोंनो बा मिथिनो खोनासंनो बेखौ मोना जानो हादों बेफोर गासैबोखौनो नोजोर बोनानै आङो आन्डारस्टेन्डिं बाथौ दा रिलिजियन अफ दि बड'स बे बिजाबखौ आङो सुजुनानै दिहुननाय जादों आरो आंनि नों आंनि दोंसे खन्थाइ बेयो नैथि खन्थाइ बिजाब जाय बिजाबाव आङो माखासे मिथिंगायारि नुथाय आंनि साननाय लुबैनाय हास्थायनाय बेफोर गासैखौबो ज' लिरथुमनानै आङो बे खन्थाइ बिजाबावहाय गासै दों 92 खन्थाइजों बे बिजाबखौ दिहुननाय जादों नोंथांनि जे दिहुननाय बिजाब बे बिजाबखौ जोंनि ओनसोलनि साखाथि बारिनि औ मोननो हागोन नों आंनि दोंसे खन्थाइ बे बिजाबा एभेलेबेलानो नाथाय माखासे जाहोननि खारनाव आङो इंराजि बिजाब जायनाखि आन्डारस्टेन्डिं बाथौ दा रिलिजियन अफ दि बड'स बे बिजाबखौ आङो गोबां बिबांनि खालामथ'नो हानाय जायाखै माखासे टेकनिकेल इश्युसनि खारनाव नाथाय हप्तानैनि गेजेरावनो बे बिजाबखौ अनलाइननि जोहै एमाजन फ्लिपकार्ट आरो गोबांथार जोंनि नियारेस्ट लाइब्रेरिफोरावहाय बे बिजाबखौ एभेलेबेल खालामनानै होनाय जागोन बेसेबां मिजिंथिदों औ एसे जुदिसो साननानै नायोब्ला आङो साननैसो सिगां फेसबुकआवहाय बे मोननै बिजाबनि सावगारिखौहाय होनाय जादोंमोन बेयावहाय गोबांथार आङो बिजाब फरायगिरि माखासे बिथांमोननिफ्राय गोबांथार अनसायनाय मोनदों आरो गोबां फन कल्स मोनदों कि बाथौनि सोमोन्दै मिथिनो लुबैनाय ओमफ्राय बे धोरोमा मा एक्चुअलि बेखौ इंराजि बिजोङावहाय इंराजि रावावहाय फरायनो लुबैनाय गोबां सुबुंफोरनि आङो माखासे बाथ्राफोरखौ मिथिनो मोनदों स' बेफोरखौ नोजोर होनानै आङो आसा खालामदों कि गोबांथार बिबाङैनो बे बिजाबनि गोनांथिया जागोन होननानै जोंनि गेजेराव नोंथाङा जिहेथु मुलुगसोलोंसालिनि सासे बिबुंगिरि हाबा मावगासिनो दं माबायदि सम दिहुननानै नोंथाङा बिजाब लिरनायनि हाबाफारिखौ मावफुंबोखो जोबोद खस्थ'यैनो दहाय आङो एसे सिगांसो बिबुंथि लाखिलांदोंमोन जेन' 2019 मायथाइनिफ्रायनो आङो नाजायै बे बिजाबखौ गोबां फिल्ड सार्भे खालामबाय गोबां बिजाबबो फरायबाय बेफोरनि गेजेराव आङो दिनैहाय 2024 मायथाइयावहाय बे बिजाबखौ महर होनो हादों माने गोलावथार सम आंनोबो नांदोंमोन स' बे आरो गोबांथार खस्थ' दङ गोबांथार फिल्ड सार्भे खालामनायाव गोबांथार सम नांदों बेयाव आङो आंनि न'खरनि आंगो बिमा बिफा जायनाखि आंजोंहाय थांफानानै फिल्ड सार्भेयावहाय थांफानानै गोबांथार मदद खालामबोदों बेनि थाखाय आङो बिथांमोननो रोजा रोजा साबायखर बावहरो थेंक इउ